हाय लोगोफोर माखासे नोंथांमोननिसिम मोनसे गोदान खौरां गोदान फेमास नोंथांमोनजों आं रायज्लायनो फैदों। आंनि बे भिडिअनि दारै आंनि बे चेनेलनि दारै आं नोंथांमोनजों अरायबो थाफाबाय थानो गोसो जायो आरो नोंथांमोनाबो आंजों थाफायो। आरो बेनो आरोना नोंथांमोना माखासे मददनि थाखाय मोनसे गोदान फेमास खालामनो सानदों। माखासे जोंनि बर' इउटिउबारफोर जाय आंखौ नुफ्लांदों बा नायगासिनो दङ आरो नुदोंब्ला नोंथांमोननि थाखाय माखासे मदद लाना फैदों। माखासे इउटिउबनिफ्राय आगारनाय मोनसे मेम्बारशिप जइन बटन दङ। नोंथांमोननि थाखाय आं बेयाव माखासे हेल्प खालामनो हागोन। माबोरै होनबा नोंथांनो मा मदद नांगौ नोंथांनि थाखाय आं बेयाव मदद खालामना होनो हागोन। आरो नोंथाङा आंजों बे जइन बटन जायोब्ला नोंथाङा आंजों कलाव रायज्लायनो हागोन। आरो माखासे इउटिउब गैयै माखासे बिजनेसाव थाग्रा बेखौ आं नोंथांमोननो खोन्थानो सानदों। जाय नोंथांमोना जोंनि बर'नि गेजेराव मोजां हारिनि मुं लानानै मावगासिनो दं। नोंथांमोना हारिनि माबाखौ एसे मुं खालामनो थाखाय नोंथांमोना आंनि सोरां लामानि दारै नोंथांमोना मिथिजानो लुगैदों बा फेमास खालामजानो लुगैदोंबा नोंथांमोना आंनि डिसक्रिपसनाव होनाय वाट्सएप नाम्बाराव नोंथांमोना वाट्सएपआव भिडिअजों लोगोसे एड्रेस हरनो हागोन। सोरबा दख'ना बेफार खालामनाय, सोरबा हारिनि थाखाय मोजां मावनाय, जिखुनु मोजां टपिक फेमास बर'नि सायाव मोजां मावनायखौल' फेमास खालामनाय बेफोरबायदिखौ नोंथांमोना आंनो हरनो हागोन। नोंथांमोननि थाखाय बा हारिनि थाखाय आङो फेमास खालामनो हागोन आंनि बे सोरां लामानि दारै। डिसक्रिपसनाव दङ वाट्सएप नाम्बार आरो नोंथाङा रायज्लायथारनो गोसोबा मेसेज होबानो आं नोंथांजों रायज्लायथारगोन। बेखौनो आं नोंथांमोननो मिथिहोयो। मानो होनब्ला बे बाथ्राखौ आं बुंना लाना फैदों होनब्ला जोंनि बर'आ जेसेबांनाखि गोजौमोन गोजौनिफ्राय बेसां गाहाय जानो हमगासिनो दं। बेनिखायनो बेसां गाहायखौ जोङो बिनिफ्राय बेसां गोजौसिम लांनो थाखाय आं मदद खालामगोन नोंथांमोननो। मानि थाखाय होनब्ला जेसेबांनाखि जोंनि बर'नि नियम निथि कालसार गासिबो बेबहार नियम निथि दङ आरो नोंथाङाबो इनकामजों लोगोसे हारिनि थाखाय मा मोजां मावदों नोंथांमोना आंनो बे डिसक्रिपसन वाट्सएप नाम्बारजों हरनानै नोंथांनि थाखाय आं मुं खालामना बा फेमास खालामना होगोन। बेखौनो आं हारिनि थाखाय मोनसे मोजांखौ लुगैदों बा नोंथांमोनाबो लुगैदोंब्ला हरनो हागोन भिडिअजों लोगोसे एड्रेस। आरो बेनो आरोना माखासे जोंनि बर'आ बेसेबां जेंनाजों सोलिगासिनो दं इलेक्सनखौ लानानै आरो जोंनि बर'नि साननाया माबायदियाव सोलिनानै दंगासिनो आं मिथिया। आं ससियेल मिडियायाव नायनो थाङोब्ला जोंनि बर'नि गोसोफोरखौ आजां गाजां गोदाव सोराव लेथेर फेथेर माने खुनु जुक्ति गैयै माने कन्ट्रल गैयै गोसोआव जाफैयो माने बायदि रोखोमल' बेफोरबायदि समस्या नुगासिनो दं। दैज' होननाय गैया बर'खौ लानानै बा हारिखौ लानानै मोनसे मोजां मावलांनो मोजां मुं खालामनो बा एगजामपोल दा जों ससियेल मिडियायावनो बांसिनानो जों फेसबुक जा इउटुब जा जों नायो। गुबुन जाथिफोरनिखौ नायोब्ला नोंथांमोननि गोसोआव माबायदि खालामो आरो जोंनि बर' हारिनि माबाखौ नायोब्ला नोंथांमोना मा सानो? बेखौनो जों बर'जों बर' मदद होलायनानै जोंनि बर'खौनो जों फेदेरनांगोन आरो मदद खालामलायनांगोन आं बेखौनो सानो। बेनिखायनो गोरलै गोसो जायालाबानो गावजों गाव जेंना जेंसि जायालाबानो नांलाय खमलाय जायालाबानो मदद खालामलायगोन आरो जायजों नों एगेन्स्ट बिजों लोगो हमनानै मोजां सावरायलायनानै मोनसे आइडियासो टपिक लानांगौ। बेयाव मा गावजों गावनो एना एनि बुलाय सोलाय सोंखारिलायनाय बेफोरबायदिया साबजानाय नङा आरो हारिनि थाखाय इनाय आरो बेफोरबायदिबा बर' हारिया मालाबाबो जौगानाय नङा। बेखौनो आं नोंथांमोनजों बुङो। जों दानि देरफुनाय दानि जाबोनाय माखासे आजोलि सेंग्राफोर बा सिख्लाफोर जों जाखिनि दा समस्या बर'नि एना एनिखौ नुबाय थादों बेखौ गाज्रि गोसोखौ दाहानहर। जोङो साननांगोन बे गाहायनिफ्राय जों बोरै गोजौआव थांनो। बेखायनो होनदों नोंथांमोना जेसेबांनाखि फरायदों बेसेबांनाखि लाइफआव दं नोंथांमोना माबे थांखिजों आवगायगासिनो माबे थांखिखौ सुरु खालामदों आरो थांखिखौ नोंथांमोना जाफुंहोनो गोसो दंना गैया बेखौ नोंथांमोना गाव गावनो मेलेमाव सानना नायदो। मानो होनब्ला आं बेयाव बुंग्राल'सो नोंथांमोना आंनि बुंनायखौ खोनादोंब्ला नोंथाङा गावनि लाइफखौ साननांगौसो। आं दा बेखौनो लुगैयो जोंनि बर' माखासेया दा दावखोनो नाजानांगौ आरो बेसेबां हायो नलेजखौ गियान जिबिजों जों दिन्थिनो हानाय मोनसे साइन्स मुगा बादि साइन्टिस्टिक बादि जानो हानाय जोंनाव मोनसे नलेजसो थानांगौ आरो
मोनसे बाथ्रा बेनो बुंबा बाथ्रा लावलाङो। जेरै मोनसे बाथ्रा बुंनो थाङो होमब्ला जों मोनसे हारिनि थाखाय मावनो थाङोब्ला बैयो आंनि मोनसे एगेन्स्ट बेबो आंनि मोनसे एगेन्स्ट जों बेयाव मा खालामनांगौ बिसोरजों जों ज' जानासो रायज्लायनांगौ। मा प्लान सानखो गोरोबलायनाय लाबोनो थाखाय जों मा प्लान साननांगौ जों बेफोरबायदिखौ आरो नाजाबाय थायोबा एना एनियासो बारायबाय थागोन। बेखायनो बै एगेन्स्टजों लोगो हमलायनांगौ मोनसे लामा लानानै मिलायनानै रायज्लायनांगौ। दा जेसांनो हायो माबा गावजों गाव नाख्रेबलायनायसो नुयो। बेफोरबायदि जायोब्ला मा दङ जोंनि बर' हारिया अर जोंगोन लेथेर फेथेर जागोन। दा नायदो गिदिरानो गाज्रिखौ दिन्थियोबा उन्दैयालाय मा बेनो आरो ओंखायनो जों मोजांखौनो मोजां जों हास्थायनांगौसो। जोंनि साननायखौ जों एसे फिदिंब्लानो जों मोजां लाबोनो हायो। बेखायनो जों मोजां साननायावसो लाबोनांगौ आरो मददसो होलायनांगौ। दा नोंथांमोननि गेजेराव बेखौनो बुंना लाना फैबाय। नोंथांमोना आंनि बाथ्राखौ दा आं जाखिनि माखासे इउटुबारनि माखासे जनबथन आरो माखासे नोंथांमोननि बिजनेसनि थाखाय टिक्सुनो वाट्सएप नाम्बार होनाय दं नोंथांमोननियाव मददजों लोगोसे आं नोंथांमोननो हेल्प खालामनो हागोन। बेखिनिखौ बुंनानै नोंथांमोननिसिम बाय बाय।